खुलुमबाय गोजोन बेलासिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। दिनै रबिबार बाराय बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केकेलाइ बड' रादाबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। रादाबखौ जोबजासे खोनासंलां, गासैबो रादाबखौ नोंथांमोननि थाखायनो लानानै फैदों। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव मोननो हागोन। ब्रेकिं निउज, मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बर'नि मुंदांखा कल्पना बर' बिथाङा दिनैहाय रुंसारि जाबाय। कल्पना बर'आ 2021 मायथाइनि आसाम गौरब बान्थाखौ मोननो हादोंमोन। दिनै बिथाङा हरखाबै रुंसारि जानायावहाय बिटिआरनि सिएम प्रमद बिथाङाबो गोथौथार दुखु मोननाय फोरमायदों आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। बेयावहाय बिथांनि जिउमाखौ बिदाय होनो गोबां एमएलएफोरबो बाहागो लाफैदों आरो ओनसोलनि गोबां सुबुंफ्राबो बाहागो लाफैदों। दिनै बिथांखौ बुंनाय बायदिब्ला गोथां थानाय समावहाय न' थांनाय समावहाय समाजनि आरो गथ' गथायफोरनि फोरोंनाय फारसे गोख्रों राहा लाबोदोंमोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांनि देहाखौहाय दिनै बाथौ धोरोमनि नियम बायदियै गामि खेबसे फिदिंनानै फबहैनाय जासिगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै राष्ट्रीय फिश फार्मिं 10 जुलाइ डे, बे फालिनायखौनो दिनै बिटिआर ओनसोलावहाय मोनबा जिल्लाजों गोरोबनानै मुसलपुराव खुंनाय जादों। फिश फार्मिं डेआवहाय साबा ना फिग्राफोरखौ साबसिनथार ना फिग्रा होननानै दिनैहाय 20,000 रां हिसाबै दान होनाय जादों। बेयावहायनो एम राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों, फैबाय थानाय बोसोरनिफ्राय 70 सुबुंफोरनो मोजां ना फिग्रा हिसाबै होनाय जागोन होननानै बिथाङा बेखौहाय गोदान आसनि होननानै फोसावनानै होनाय जादों। आरोबाव दिनै गोबां बिबांनि ड्राग्स फेग्रा मुवाफोर हमनो हानाय जादों। आसाम पुलिसनि नाजानायावहाय गुवाहाटीनि कामरुप जिल्लायावहाय 1 केजि हेर'इन आरो 5 केजि अपियाम, गासै 2304 एसपिएस टेब्लेट गंसे गारिनिफ्राय हमनो हानाय जादों। बेखौनो खौरां मोननानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटनि गेजेरजों आसाम पुलिसफोरखौहाय गोबांथार मोजां मोननाय फोरमायदों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसफोरा गोबां जायगाफोरावहाय नायबिरगासिनो दंबावो होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनै बेलासिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।